दिनैनि खन्थाइनि मुं हाखुवा बारनायनि आदा बासिराम। खन्थाइखौ सुजुदों प्रमद नार्जारि, जिल्ला बाक्सा, गामि सामथाइबारि, कारिकर बिष्णु। खन्थाइखौ आवरायगोन आं अनजालि स्वर्गियारिया। फैदो बिदिब्ला आदानि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। हाखुवा बारनायनि आदा बासिराम। हाखुवा दैमा बारनायनि आदा बासिराम, नों नङाबोला आंहा बोदोरथार, जोनोम जाखादों नोंनि थाखायथार। एखुथा खालामोब्ला आंहा नंखायथार, मानोना नोंनि थाखायनो आं। गाथोननि अन्थाइ बाला बैग्रि, बिसोरनो दंथारो सानैनि समायसाथि। सानैनि गेजेराव बिसोरबो मिनिदोंमोन, खुसिखौ नुनानै रंजा बाजा नोंबो बुंदोंमोन, अननायनि लैथो बेसे गुवार, नोंबो दानागार आंबो नागारा, अरायबो सानैजों मोनसे गोरबो। हाखुवा बारै दैसा बारै, नों लांफैथारगोन आंखौ माब्ला, सानै सानै जाबायसै आंहा, नोंखौ गोसोखाङै मेंग्लिसै आंहा। सान हर नोंनिल' महर आदा बासिराम, नोंनिल' आंहा असेथार, थैस' थांस' मोनसेल' सिमांथार, जेरावनो जोंहा अरायबो गोजोन, नोंखौनो लानानै आंनि संसार।